नोंथाङा बे हाबाफारियाव बाहागो लादों। दिनै जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा कामरुप जिल्लानि सिङाव बे हरदत्त बिरदत्त हलाव मोनसे सुबुं सांग्रांथि मेल लादों आरो जाय सुबुं सांग्रांथि मेलनि दारै जोङो बेखौनो फोरमायनो नाजादों जे आसाम गभर्नमेन्टनि बावैसो सिगां माखासे थिरांथा लानाय जे मोनसेया जाबाय सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनि अफिसारनि मिटिंनि माइनट्सआव बिथांमोनहा जोंनि बिटिआर गोरोबथानि 6.3 भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि हेंथायै बा बिनि हेंथायै नोजोर बोनाय मोनसे जोङो बाहाय मोनसे माइनट द्र खालामनायखौ नुनो मोन्दों जे आसामाव खुनुबो आरोबाव भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामजानाय नंला होननाय मोनसे डिसिसनखौ जोङो दिनैहाय गिनाय मोननायजों लोगोसे बिथांमोननि बे डिसिसना जुदि बेबादिनो दंमारोब्ला बेबादिनो जामारोब्ला जोंनि एकर्डनि मोनसे हेंथा मोनसे डिसिसन होननानै जों सानो आरो नंखायनो बेखौ सानफिननांगौ आरो आसाम गभर्नमेन्टआ जुदि बेजों सोमोन्दो गैया होननानै बुंनो नागिरोब्ला बिथांमोना जोंनि लिरनाय आखारै जोंनो फोरमायनांगौ होननानै जों दाबि दैखांदों जाहाथे जोंनि 6.3नि जेसेबां भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बे खामानियाबो गोख्रै खारनांगोन आरो गोख्रैनो प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै जों दाबि दैखांदों। दा बिनि लोगोसे 28 थारिखआव जुलाइआव जि मोनसे आसाम केबिनेटनि डिसिसन जाबाय बावहाय बिथांमोना गोबां डिसिसन लादों बेजों लोगोसे दिनै इंलिश मिडियाम स्कुल खालामनो नागिरनाय मडेल स्कुल कनभार्ट खालामनो नागिरनाय CBSE कारिकुलामाव लांनो नागिरनाय क्लास 6निफ्राय 12 सिमनि मेथ्स आरो साइन्सखौ खालिबोल' इंलिशजों खालामनो नागिरनाय आरो इंलिश मिडियामनि फोरोंनो नागिरनाय बे आरो इंलिश मिडियाम असमिया मिडियाम बर' मिडियाम स्कुलाव लेंगुवेज बा मिडियामनि अपसन होनानै डुवेल मिडियाम खालामनो नागिरनाय बेफोर गासैबो जोङो नोजोर बोनानै नुबाय जे बेबादि जुदि जानो थाङोबा जोंनि इयुनाव बर' बिजों बा असमिया बिजोंनि फरायनाय फरायसालिफ्राव इंलिश खालामनानै होनाय लोगो लोगो जोंनियाव बै जायगाफ्राव जोंनियाव माने गावनि बिजोंजों गावनि रावजों सोलोंथाइ लानानै थांनानै थानायनि मोनसे आइडेन्टिटिखौ लानानै थांनो थाखाय बेयाव मोनसे खहा लाबोगोन। दा बिनि थाखायनो दिनै जों बर'फ्रा बिजों लानानै बर' बिजों फरायनानै थांनानै थानो लुबैयो जोंनि आइडेन्टिटि लाखिनाय जोंनि राव थुनलाइखौ फोजौखांना लांनायनि मोनसे मेन जाहोना जाबाय जोङो बिजोंजों थांना थानाय। दा नंखायनो दिनै जुदि बे बिजोंफोरखौ बर' बिजोंखौबो असमिया बिजोंखौबो जुदि इंराजि बिजोङाव कनभार्ट खालामनानै मडेल स्कुलाव लांनानै साबजेक्ट सोलायनानै मेथ्स आरो साइन्सखौ दिनै इंलिश खालामनो नागिरनाया गोदान सोलोंथाइ आयेननिबो हेंथा। मानो होनबा गोदान सोलोंथाइ आयेना बुंदोंमोन जे मेथ्स आरो साइन्सखौ बुजिनो हानाय बायदियै बावहाय मोननै रावजों बे बिजाबखौ सेबखांनो हायो होननानैसो बुंदों। बेबादि मोनसेल' रावजों इंराजिजों क्लास लानांगौ फोरोंनांगौ स्कुलाव टेक्सट बुकखौ बिदिल' साफायनांगौ होननानै बे सोलोंथाइ खान्थिया बुङाखै। दा नंखायनो दिनै जों बेखौ हेंथा खालामदों आरो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सानफिननांगौ जाहाथे बे केबिनेट डिसिसना फैबाय थानाय बोसोरनिफ्राय जुदि बियो स्टार्ट जानांगौबा जोंनि इयुनाव बर' बिजों असमिया बिजों आरो गोबां बे बिमा रावनि बिजोङा थांना थानाया गोब्राब जागोन आरोबाव बियो जोंनि हारि थांना थानायनि थाखाय खहा लाबोगोन आरो बिनि थाखायनो जों गोबां बयबो मेलेमजिबि साननो हनो गोरों सुबुंफोरखौ जों सांग्राङै थानो खावलायदों आरो जाहाथे नोंथांमोनहा बयबो सांग्राङै थायो आरो बेबादि मोनसे डिसिसना जोंनि ओनसोलाव जोंनिफ्राय बेले बेजे लाबोआ आरो जोंखौ खहा लाबोआ। नैबे समाव जों नुनो मोनबावो बिटिसिनि बायजोआव थानाय गोबां फरायसालिफोराव जिहेतु प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिफोरावनो फोरोंगिरि गैया जायनि जाहोनाव फरायसाफोरखौ जों धरना होनायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव दिनै बे मोनसे फोरोंगिरि गैयै फोरोंगिरिनि आंखालनि जेंनाया गोबां बर' बिजोंनि फरायसालियाव दाबो दिनै जाना दं आरो बेखौ लानानै जोङो आसाम सरकारनाव गोबां खेब दाबि दैखांदों स्पेशेल टेटनि दारै बा बेबादिनो जोंनि गासै भेन्सार स्कुलानो जा प्रभिन्सियेलाइज खालामनायजों लोगोसे प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरनि गेजेराव सरकारि स्कुलनि गेजेराव फोरोंगिरि थिग मथन हरनानै बर' बिजोंखौ रैखना बेखना खालामनाय दा बेफोर गासैखौबो प्रसेसखौ जुदि दिनै मावालासिनो गुबुन डिसिसन लानानै जुदि दिनै कनभार्ट खालामनो थाङोबा बे जोंनि थाखाय आरोबाव गिख्रंथावसिन जागोन आरो नंखायनो जोङो दिनै बेफोरबायदि जेंनाखौ बोस्रांहोनो थाखाय जों दाबि दैखाङो। मैया बावै मोनसे नुनो मोनबावदों जोङो गहपुर हालामाव गंसे फरायसालियाव सासे फोरोंगिरि गैया बेबायदि जुदि फोरोंगिरि गैयाब्ला जे गोग्गो सोलोंथाइया बहा मोनगोन नोंथांमोना मा बुंदों? दा दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेसेबांबा गोबाव बोसोरनिफ्राय 2006 मायथाइनिफ्राय सोलोंथाइ बोसोर 7निफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै दिनैसिम बेबायदि मोनसे खामानि जों मावनायनि समावनो भारत सरकार आसाम सरकारनियाव जों दाबि दैखांदों जे भेन्सारा प्रभिन्सियेलाइज जानांगौ फोरोंगिरि गैयै फरायसालियाव फोरोंगिरि हरनांगौ आरो बेफोर गासैबो दिनै जुदि बेबायदि थासारियाव थायोबा बे निउ एजुकेशन पलिसि इमप्लिमेन्टेसन 21 जौथाइनि दावगालु मुगायाव जोंनि सोलोंसाफ्रा निस्सय जों मिथियो जोंनि फरायसाफ्रा जे बेवहाय गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय गोजानाव थानो गोनां जायो। दा नंखायनो जों खावलायगोन गले गले जाहाथे बैफोरबायदि फरायसालियाव नांनायसेबां फोरोंगिरि थिसननांगौ आरो फोरोंगिरिखौ जेरावबो दिनैहाय जिबायदि फर्जायाव मेथ्स आरो साइन्स साबजेक्ट बेसिसाव नांगौ जायो बे बेसिसाव दिनै थिसननांगौ होननानै जों गले गले आसाम सरकारखौ खावलायदों जाहाथे जोंनि सोलोंथाइयाव बा फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो।
बर'फोरनि बेलायाव जितु ट्राइबेल जितु लेंगुवेजनि बेलायाव जितु सेपारेट डाइरेक्टर मोनबाय डाइरेक्टर मोननायनि बेलायाव दिनै मानि बिदि जानो जाखोना दिनैनि आसामाव सोरजिजानाय बड' आरो आदार ट्राइबेल लेंगुवेजनि मोनसे डाइरेक्टरेट दङ दा बे डाइरेक्टरेटआ गोबां खामानिखौ मावनायनि प्रसेसआव दङ होननानै जोंनिसिम मिथिहोयो जेरै मिडियामखौ ज' खालामनानै बर' मिडियामखिनिखौ बे डाइरेक्टरेटआव लांनाय दा दिनै जाय डाइरेक्टरेटआव दिनै गोबां नियम निथि बानायनांगौ दंबावो होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिनि थाखायनो दिनै जोङो मिजिं थिदों जे फैबाय थानाय समाव बेबादि मिडियाम बेसिसाव जोंनि डाइरेक्टरेटआ फुल फ्लेजेड माने गोहो लानानै खामानि मावनो हागोन मानो होनबा दाबो माखासे गोहोखौ बिथांमोना बे डाइरेक्टरेटआव मावनो थाखाय खाबु होनाय बादिखौ जों नुनो मोनाखै दा बिनिखायनो जों सम सम सावरायनाय जानायाव जों बे डाइरेक्टरनि बाथ्राखौ जों सावरायो आरो बिथांमोनहा सम सम अलरेडि गोबां फरायसालियाव डाइरेक्टरेटनिफ्राय सेपारेट डाइरेक्टरेटनिफ्राय बेबायदि माखासे लाइजाम दैथायहरदों जायाव बर' बिजों स्कुलनि हिसाब बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि जि मोनसे हिसाब बा बेहाय मोनसे जि साननाय सानफारिलाइ बेखौ बिथांमोना हिसाब लादों आरो रेकर्ड बुथुमनाय डेटा दोननायखौ जों मिथिनो मोन्दों आरो बिनि बेलायाव जों गोबां खेब बिनि सोमोन्दैबो सावरायनाय जादों दा फैबाय थानाय समाव बे डाइरेक्टरा निस्सय फुल फ्लेजेडै मोनसे पावारफुल डाइरेक्टर हिसाबै खामानि मावनांगौ जों बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर बोबाय थागोन दिनै आसामाव जों मिथिनायाव गोबां खेब टेट क्वालिफाइड फोरोंगिरि थिसननाय जाबाय आरो बेयाव बर'फ्राबो थिसनजादों आरो जायफ्रा क्वालिफाइड बिसोर मोन्दों जों मिथिगौ नाथाय बेल' नङा दिनै बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालिफ्रा भेकेन्ट जानानै दङ आरो बेखौ नोजोर बोनानै जों गले गले बिटिआर गभर्नमेन्टखौबो खावलायदों जाहाथे बिथांमोना नांनायसेबां भेकेन्ट थानाय फरायसालिफ्राव दानि क्वालिफाइड टेट क्वालिफाइड टिचारफोरखौ थिसननांगौ थाबैनो आरो बिथांमोनखौ बेबादि मोनसे थिसनथाइनि राहाजोंनो जोंनियाव गोलैसोना थानाय फरायसालिफोरखौ भेकेन्ट जाना थानाय फोरोंगिरिनि मासिफोरखौ फुरान खालामनांगौ आरो थाबैनो बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दाबि दैखाङो